नै बे वार्निं जाबाय नाय खोनादोंना दा बेनो हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ गोबाव सम जाबायमोन आं भिडिअ होयिया दिनै आं नोंथांमोननो मोनसे आनबक्सिं खालामनानै खिन्थानो नागिरदों बेनो जाबाय एलार्म लक माने साबि ताला भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन बे साबिया नोंथांनि थाखाय गोनांथि आं सानो खिन्थु नोंथांमोना गोनांथि सानगोन ना साना आं मिथिया जास्ट आं नोंथांमोननो खिन्थालांनि नोंथांमोना नाय बे जाबाय मोनसे एलार्म लक बे लकआ बेटारि गोनां ओमफ्राय स्पियार गोनां बेखौ सोरबा टाच खालामोबा मारिनायनि उनाव साइरेन गाबो सिखावानो जा जिखुनु मोनसे टाच आरो नों आं जिखुनु सिखावदो खोथा गैला जिखुनु टाच जाबानो हमना ला सिखावसो टाच खालामगोन न होमबा बे टाच खालामोब्ला साइरेन गाबगोन बे माबोरै नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांनि नोंथांमोननो आयु बेटारियानो गोलैजोब्बाय नोंथांमोननो गोनांथिब्ला नोंथांमोना अनलाइनाव अर्डार खालामनो हागोन आं डिसक्रिप्शनाव लिंक होना डिसक्रिप्शन ना मा होनो डिसक्रिप्शनाव लिंक होनानै दोनगोन नोंथांमोना फ्लिपकार्ट एमाजन मायाव अर्डार खालामनो हागोन अब्ला आं खिन्थालांनि नैबे साबि बे साबिखौ मोनथाम मोनो बेनो जोबोद माने सुबिदा होदों साथाम मानसिया साबिखौ लानानै एबा न'खरनि साथाम मानसिया लानानै बेखौ बाहायनो हागोन आरो हमना ला बबेयाव थाङोब्ला साबिया मायाव दं होननानै कल खालामनानै सोंनो गोनां गैया आरो बबेयावबो गालांनो गोनां गैया साथाम मानसिया लानो हागोन अब्ला नोंथांमोननो फारि फारि खिन्थालांनि नै साबिखौ खेवबाय नै बेयाव ओरै मोनसे दङ बेखे हाल' गैया बेखे हाल' माने बेयाव कानेक्सना नैदियाव नाङो एसे नाङो बे हाल'खैबा नाङा हमना ला बेखौ नों बेखाय गाबबाय जेनेबा सिगनेल जाबाय ओइ जाबाय अन जाबाय आरो इयो बेनिफ्राय नैखैजाय अन जाया बे मानो सिस्टेम बे अफ लाइन बेनिफ्राय बे जाबाय साइरेन अनलाइन नै दा बे ओरैनोथ' बेखौ मानो गोनांथि हमना ला नोंनि न'आव मोननै रुम दङ मोनसे रुमखौ नों गुबुन साधारन तालाजों मारियो खिन्थु बे तालाखौ सोरबा देखावनानै सोरबाया करदजों हास'नानै सिखाव खावब्लाबो नोंथाङा गम मोननाय नङा मानो होनबा नोंथाङा मोनसे रुमाव उन्दुदों मोनसे रुमखौ ताला मारिनानै दोनदों बेखौ जुदि लागायोब्ला माने लगायोब्ला मा होनो लागायोना लगायो बेखौ लगायोब्ला लागायोब्ला नोंथांनि सेफटि नङा होमबा नोंथाङा बाहेराव गारि दोननाय न'खौ ताला मारियो बाइक दोननायखौ जिखुनु आरो मोनसे जि नोंनि थाखाय इम्परटेन्ट ओरैनोथ' जानला मोनला ताला मारिया नङा होमबा दा बेखौ मारियोब्ला सोरबा सिखाव दाङोब्ला मा बेलाय बे हरावनो सिरि मोनाब्ला खोनादों बेनो नोंथांमोना आनबक्सिं खालामनानै खिन्थाबाय ओरैनोथ' आं गोबाव सम जाबायमोन भिडिअ खालामैया नङा होमबा माथो बुंबावनो मोजां मोनोब्ला अर्डार खालामदो फ्लिपकार्टआव एमाजनाव मेश' बायदि डिसक्रिप्शनाव लिंक होनाय दङ बेनिफ्राय मोनसे खोन्था आं नेक्स्टआव भिडिअ लाबोबाय थानोसै सानदों मबाइलबो लाबाय गोदान मिसाखौलाय मा बुंनो दाहार लानानैसो मबाइलखौ लादों आङो माबायदि नुदों सिगांनि जाबायदि भिडिअ दानि भिडिअआ माबायदि एसे मोजां नुदों नङा होमबा जियानो जादोला मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे खोन्था माथो बुंनो नङा होमबा आंनि लोगोफ्रा गोबां इउटुब चेनेल गोनां दङ नोंथांमोननिखौथ' आं साबस्क्राइब खालामो आरो नोंथांमोना आंनिखौ साबस्क्राइब खालामगोन ना खालामा ओमफ्राय खालामलांदो साबस्क्राइब खालामदो आरो चेनेल दंब्ला डिसक्रिप्शनाव लिंक हो आं कमिउनिटि टेबाव शेयार खालामगोन आंनियाव जाखिनि नटिफिकेसन नुफैयो फैयो बेखौसो आं शेयार खालामो सोरबाया सानगोन आंनिखौबा खालामथारा माबा जेनेबा इयो खालामथारा जेनेबा आरोना इदि साननाङा आंनाव जाय नटिफिकेसन फैयो जायनिया बेखौ आं शेयार खालामखायो बर'निखौ दै ओमफ्राय लिंक हर डिसक्रिप्शनाव वेर बर' फेसबुक पेज दं बेयाव नों मेसेन्जाराव हरदो लिंकखौ अब्लानो आं कमिउनिटि टेबाव शेयार खालामसै हासान नोंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामा आंथ' खालामथारगोन ना सासेबाबोथ' बारायनाय जायो नङा होमबा जोबनायाव मोनसे खोन्था बेयाव एक्सट्रा बेटारिबो मोनो दै मात्र 500 500नि बारा थाङा
खोब थाङोबा 500नि गाहायसो फैबावगोन 2 बोसोर थांगोन 2 बोसोर ओरैनोथ' बेयो गाबबाय थाखाया नालाय 2 बोसोर मोजांथार प्रडाक्टआ सोरबाया साननांगोन बेखौ होनानै फैसा जादों नामा फैसा जानाय नङा नोंथांमोननो सेफटिनि थाखायसो खोथादों नैबेयाव बेखौ बेटारिखौ बोरै सोयो नोंथांमोननो खिन्थानोसै आं जोबनायाव आख' फाख' जालांगोन दा सोरबाया ओइ खुलजासिमसिम नै नुदों नै बेखै नट दङ स्क्रू बेखौ खुलिनानै नैबे उननिया थरल' गयो दै नैखिनिया नैसिन दंना बेखै थरल' आं नोंथांमोननो खिन्थागोन उनाव गोसो जायोब्ला आरो नोंथांमोना अर्डार खालामबा मिथिखागोन स्क्रूखौ खुलिदो ओमफ्राय नै स्पिकार दिनै एसेनोसै